उननि सिगाङाव आङो बे भैरबकुन्द'खौनो देखायनो सानदों बा लानानै फैदों। दा नोंथांमोनहा बे भैरबकुन्द'खौ नुवाखैबा घूमने के लिए जाएगा ना, पानी देखने के लिए जाएगा ना। एक कौन सा जगह है, एक कौन सा जगह है भैरबकुन्द'। हाय लोगोफोर, दा आङो उदालगुरियाव दंफैयो। उदालगुरियाव बेरायनानै दा जोङो थांगोन जायगायाव। दा बे जायगायानो जाहैबाय भैरबकुन्द'आव जोङो थांगोन। बे जाहैबाय उदालगुरियाबो टाउना बहुत मोजां जाबाय। नोंथांमोना नुबायबो जानो हागौ बा नुवाखैबो जानो हागौ। आंबो सिगाङावहाय थांबायमोन, बेबायदि जायाखैमोन। दा बेनो जाहैबाय उदालगुरि, नोंथांमोना नायलांदो। उदालगुरि टाउन। बेनो रायजोफोर उदालगुरिया। दा नायनो हागोन, दा साफा जाबाय, डाबल लामा जाबावबायसो, डाबल रड, बिराद मोजां नायनो। नोंथांमोना थांनो हागोन, बेरायनो हागोन। भैरबकुन्द'आव बेरायबानो बेयावबो बेरायनो हागोन उदालगुरि टाउनाव। आगोलावहायसो थांदोंमोन आं, दा थांनानै जोबोद मोजां मोनदों। साफा, लामाफ्राबो बानायगासिनो। एसे सिगाङावनो थांदोंमोन आं, दा बावैसो भिडिअखौ होनाय जादों, गाज्रिदामोन, एसे लेट जाबाय। दा जोङो भैरबकुन्द' बेरायहैगोन, भैरबकुन्द' थानानै ओरैनो बेरायनानै फैगोन। नोंथांमोना नायलांबाय थादो, नायलांनानै मोजां मोनो माबायदि कमेन्ट आरो लाइक होबानो जाबाय, आरो अननानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय। आरो जोबजासिम नायलांनायनि थाखाय बा नायगोन थाखाय आसा खालामनाय थाबाय, नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरो रायजो राजा नोंथांमोनखौ आरो आंनि लोगोफोरखौ गोजोननाय जासिहरबाय।
हाय लोगोफोर दा आं सफैबाय भैरबकुन्द'आव मोनसे ब्लग भिडिअ लाना फैनो सानदों दा नोंथांमोना नायलांदो आंनि भिडिअखौ बे जाहैबाय भैरबकुन्द'नि नोंथांमोननि सिगाङाव आङो बे भैरबकुन्द'खौनो देखायनो सानदों बा लानानै फैदों दा नोंथांमोनहा बे भैरबकुन्द'खौ नुवाखैबा नायफैनो हागोन आंनि भिडिअनि गेजेरजों दा आं दंफैयो बेहाय फाइनाली आं है नानी पानी देखने के लिए जाएगा ना एक कौन सा जगह है ये कौन सा जगह है भैरबकुंड इधर धक्के मारेगा बेटा ये देखो देखो नहीं जाखायदा नुखायनो इलायथो इलाय नुबाय बेटा मैं उधर के मेरे बाल र करेगा रुक उठ ना बेनो जाहैबाय बर्डार बे गेट बे जाहैबाय बालिमु दा जोङो थांफिनसै बास ओरै मासबाद जानानै थांसै जोङो अरुणाचल हाबनानै अरुणाचल बालिमु दा जोङो बेरायदों गासिबो दं जानाय बाबुआबो नै खेबदों ओइ हाय बिराद मोजां नायनो समायना बहुत बिउटीफुल अरुणाचल बालिमु इधर आ गया घूमने के लिए हम वापस जा रहा हूँ और मोजां हाय